गिबियावनो बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नोंथांमोननो लोगोसे रायजो राजानि सिगाङाव आङो गोसो गोरबोनि आंनि सिबिनाय अननाय जासिग्रोबाय। जोंहा फैगौ जानुवारि दाननि 16, 17, 18 बा माग दाननि 1, 2, 3 बे सानथामनि हाबाफारि लानानै जोंनि बे हेरमाफुरि बाथौ फैलामाव एबा बाथौ श्राइनाव जामुं फोरबो खुंनो थांगासिनो दं। दा बेखौ लोब्बा लानानै दिनै जोङो बेहाय जाथा गायजेननाय जाबाय। बे जाथानि ओंथियानो जादों जों फैगौ जे सानथाम हाबाफारि लागोन बिनि गुदि मावथाय हिसाबै जोङो दिनै बे जाथाखौ गायसनबाय। आसा खालामदों बे हाबाफारिया जोङो बर'नि गेजेरावनो बे बाथौ धोरोमनि गेजेरजों दिनै बे फैगौ जे सानथामनि हाबाफारि बे गिबिसिनै खुंजानाय जागोन। मानो होनबा जों दिनै बे दासिम बेबायदि जामुं फोरबो बा फेस्टिभेलखौ खुंफेरनाय जायाखै। दा जोंनि बे आश्रमा बाथौ आश्रमा बेखौ खुंनो थांगासिनो दं। आं आसा खालामगोन बे हाबाफारियाव साफ्रोमबो जोंनि धोरोमजों लोगोसे जोंनि बर' हारिनि गासै सुबुं बिथांमोनहा बे हाबाफारियाव हेफाजाब होगोन आरो अनसायगोन बेखौ आसा थिबाय। दा बेखौ जोङो सानथामनि हाबाफारिया गिबि माबायाव जाहैबाय 1 थारिखआव जोंहा दङ मा होनो सुबुं गंमा आर'ज। बे मेइन माबाया ओइदिनखालिनि जे 1 थारिखनि जे हाबाफारि बेहाय गुबुन दस्रा हाबाफारिबो दं, नाथाय बेखौ जोङो सुबुं गंमा आर'ज मास प्रेयार बे जोंनि नैबे थावनियावनो जागोन। जोङो माने खुलायै साफ्रोमबो जोंनियाव बाव बाहागो लाग्रा साफ्रोम बर' हारिनि बा धोरोमनि मानसिफ्रा जोङो जयैनो बेहाय आर'ज गाबगोन बे सेथि हाबाफारियाव। आरो माग दाननि 1 खालाराव लोगोसे 2 खालार खालि बा 17 जानुवारियाव जोंहा जामुं बादायलायनायनि हाबाफारि दं। बे हाबाफारिखौ जोंहा बेखेवग्रा आलासि बेखौ जोङो बे हाबाफारि हिसाबै लाखानाय जाबाय। दा बे जामुं बादायलायनाया ओरैबायदि जागोन, माने जोङो गुबुन जेरै दमासियाव जोंनि बर' हारिफ्रा फिथा सिथाव लारु बेबायदिनो मा जायो बे जिनिसखौ जोङो बादायलायनाय बा दिन्थिफुंनाय खालामगोन। सोरबाया बे हाबाफारियाव बाहागो लानानै गावनि बेसेबां मोजां माबायदि बे सावनो हादों बा बानायनो हादों बेखौ दिन्थिनो थाखाय खाबु मोनगोन। आं साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरबाय बे दिनैनि बे बिथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जाहाथे बे फैगौ जेनोखि जामुं बादायलायनाय बाय जाहाथे गावबागाव गामिनिफ्राय गोसो मोदोम होनानै बाहागो लायो बा दिन्थिफुङो बेखौ खावलायखानाय थाबाय। लोगोसे 3थि सानाव 18 जानुवारियाव जोंहा थागोन लाइमोनफोरनि जिल्ला लाइमोननि जे हाबाफारियाबो बाव जानो थांगासिनो दं। बिथांमोनहा बाव जोंजों लोगोसे जिल्ला लाइमोनफोरनि जे हाबाफारि बा सावरायनाय बे जोंनि नैबे जामुं फेस्टिभेलनि गेजेरावनो खुंनो थांगासिनो दं। बिथांमोनखौ जोङो बरायगोन आरो बिथांमोना जिल्ला आफादाव बे माबायदि सावरायनांगौ दं बे बिथांमोनहा बावनो सावरायनो हागोन। आरो लोगोसे बेयावनो जोंहा गेवलां मेलबो थागोन। गेवलां मेलनि आलासि गाहाय बिथांमोनखौबो थि खालामखानाय जाबाय। बिदिनो माखासे बादायलायनाय सायख'ग्रा बिथांमोनखौबो जोङो बासिखानाय जाबाय। मानो होनबा बे जामुं बादायलायनायाव जोंहा सोर साबसिन दिन्थिनो हादों, सोर साबसिन सावनो हादों बा बानायनो हादों बेखौ जोङो दिन्थिनायफोरनि मोजां दिन्थिग्राफोरनि थाखाय जोङो मोनसे बान्था हिसाबै होगोन। बे हिसाबै सोर साबसिन दिन्थिनो हायो, सोर साबसिन मावनो हायो बेनि सायाव जोंहा बेखौ सायख'नाय जागोन। ओंखायनो सायख'गिरि बिथांमोनखौ जोङो लानाय जाबाय आरो बान्था हिसाबै बान्थाखौ माबायदि बासिनाय जादों? बान्थाखौ जोङो ओरैबायदि नुदों, माने गिदिर माबानि नङा, एसे फिसा एसे थेलेलुयैनो बिथांमोननो होगोन जाहाथे बिथांमोना नेक्स्टआवबो बेबायदिनो थुलुंगाखाङो आरो गुबुन जायगायाव बेबायदि जायोब्ला जाहाथे बिथांमोना आरो बेनिफ्राय साबसिन दिन्थिफुंनो हानाय बा बादायनो हानाय
खाबु जायो बेनि थाखाय थुलुंगा होनाय बे बान्थाखौ जों होगोन। हाबाफारियाव आलासि हिसाबै हांख्रायदों। आलासि हिसाबै जोंहा दङ बाहाय गाहाय आलासि हिसाबै जोंहा मानगोनां राखाव बसुमतारी बिथां बारग' बड' राइटार्स एकाडेमिनि आफादगिरि आरो लोगोसे जोंहा बावनो दंबायो माखासे जिल्लानि जेरै जिल्लानिफ्राय प्रदीप कुमार नार्जारी आफादगिरि लाइमोन गांखंनि बिथांमोना गावसिनि हाबाफारि दंखायो थेवबो जोंनि बे आसामनि जे हाबाफारि बिथांमोनाबो आलासि हिसाबैनो बाहागो लाफाबाय। लोगोसे माखासे फोरोंगिरि बिथांमोनखौबो जोङो साहित्य सभानि हक बा फोरोंगिरि हक बिथांमोनखौ जों माननि आलासि बा सायख'जानाय बिबुंथिगिरि हिसाबै जों लाखानाय जाबाय। दा बिथांमोनखौ जोङो दासिम बिथांमोननोबो खबर हरनाय जाबाय। सम जायोबा बिथांमोनखौ बाहागो लागोन बेखौ आसा थिखाबाय आरो बोराइ बाथौनि अननायाव बिथांमोना बे जोंनि जे हाबाफारि बाहाय फैनानै जाफुंहोनो हागोन बेखौ गसाइनिसिम आरज खालामो। हाबाफारिनि जायगायाथ' बेनो जाहैबाय जोङो बे नैबे फिल्डखौनो फोथारखौनो मोजां साजायगोन माने सिङाव जोङो लानाय नङा माने जथ' हाबाफारि जागोन बे फोथारानो जागोन बेखौ साजायनानै जोङो बेयावनो खुला खुलि हिसाबै जिथु आश्रम सिङाव एसे गादेर गुदेर जायो हिसाबै बे फोथारखौनो जोङो फोसाबनानै बेयावनो दिन्थिफुंसालि आरो जेसेबांनाखि खामानि बे फोथारनि गेजेरावनो मावफुंनाय जागोन बेखौ सम जायोब्ला जोङो रायजो राजा जा 50टा गामिनि जे गावबुरा बिथांमोना बे जोंनि मेलाव बा बे हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै थि खालामबाय आरो खोथा होबाय। बे हिसाबै बे जेसेबांनाखि जों दा बाहाय हाग्रा बंग्रा नुदोंबा बेखौ बे समनि गेजेराव मोजाङै फोसाबनानै जाफुंहोनो हागोन बेखौ आसा थिनाय जाबाय। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।